टिकेटनि कुपनाव माला दासिमबो जोङो पार्टियाव रायलायथ'वाखै टिकेटनि खेथ्रआव जोंहा फैगौ 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड माने सान दङ बिटिसि सुक्ति सान दङ बे सानखौ जोङो खोब मोजां फालिनो नागिरदों आरो बेवहायनो थांनाय इलेक्सन समाव जों जायफोरखौ रायजो राजानि सिगाङाव माने प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन नैबेफोरनि गासै खामानिखौ बेदिनखालिनो जोङो रायजोफोरनि गेजेराव मावफुंनो थाखाय जागायजेननो नागिरदों ओंखायनो बे सानाव जोङो जोंनि बिटिसिनि गासै 10टा साब डिभिजनाव खमावबो माने 20,000 30,000सो मानसि लानानै नैबे हाबाफारिखौ जों जागायजेननो नागिरदों आरो नैबे हाबाफारिया जागायजेनखांब्लानो जों राजनिति दिगाव एबार जों सावरायसिगोन बिनि उनावसो जों बुंनो हासिगोन आरो मैयानि CWCआव मा सावरायनाय मैयानि CWCआव बेनो जे 10 अक्ट'बराव खुंनो गोनां जि बड'लेण्ड एकर्ड 10 फेब्रुवारियाव खुंनो गोनां जि बड'लेण्ड सुक्ति सान बिटिसि सुक्ति सान बेखौ जों बोरै खुंगोन बिनि सायावनो जों सावरायनाय जादों आरो दा बेवहाय जों ओरैबायदि लादों सानसेनि हाबाफारि बेवहाय जोंना फिरफिला बिरनाय थागोन हादोरनि फिरफिला बेनिफ्राय मुंख्लंफोरनो बावनाय थागोन जोंनि बड'लेण्ड जायफ्रा मुंख्लं जाबाय बिनि उनावहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै कुइज कम्पिटिसन थागोन एक्सटेम्पर स्पिच थागोन बिनि उनावहाय चिफ गेस्टआ स्पिच लाखिगोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थांनाय इलेक्सनाव बिटिसिआ जि मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंदोंमोन हा फाट्टा राननाय नैबेखौ जोङो होजेनगोन मोनसेया जाहैबाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो माबानो थाखाय मा होनो गाव गावनि माने संस्थापनखौ गायसननो थाखाय जोङो 2 लाख थाखानि जि अनसुंथाइ होगोनदोंमोन बेखौ जों जागायगोन मोनसेया जाहैबाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होगोनदोंमोन बेखौबो जों जागायगोन मोनसेया जाहैबाय ओमफ्राय जोंना जायफोरनाखि सिनियर सिटिजेनफोर बिथांमोननोबो अनसुंथाइ होनो गोनां बेखौबो जों जागायगोन आरो बेनिफ्राय जोंना जायफ्रा अंगहानिफोर बिथांमोननोबो अनसुंथाइ होगोन बेखौबो जों जागायगोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थांनाय 17 जानुवारियाव जालांनाय जि जोंनि बागुरुम्बा मोसानाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय जेसेबांफ्रा मोसाहैदोंमोन बे मोसाखावरि दामगिरिफोरखौ गावबागाव साब डिभिजनाव आथिखालि बरायनाय जागोन आरो बेनि बादै बिटिसिनि अनगायैबो अनेकफोर दङ बिथांमोनखौबो जोङो हारिमु डिपार्टमेन्टनि जुगिदि गावबागाव जिल्लाफोरजों जों कन्टेक्ट खालामनानै बिथांमोननोबो मोनसे मा होनगोन बेखौ मान बावनाय मोनसे जों माबा फाथायहरगोन नैबिदि हाबाफारि लानाय जादों